और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अमा गोदाखांबाय गोदायाखै नै गोदानो नागिरदों दासो लाबोदों गारिजों माने अमा हग्राया बिसोरनो नै दासो ब्रा। लाबोदों गारि थिखांना दासो लाबोखांबाय आरो खयमनसो जागोन बादि ओरैनो 2-3 कुइन्टेलसो हमदो बाब। गोगोमानो बुस्थुआ ए बेदरखौ नों संगोन आरोखि ना औ दा जों संसै नै बाव लोगोफोर दङ संग्राफोर बिथाङा चाइनिस मास्टार बेंगलराव चाइनिस मावना फैनायनि थबा आंनो थाहैबाय थबा बेनो Kunjina bunda monumen ro. खासि खासिसोलै बुंदालै नोंहाबो फिदिंग्राया लांबायसिनो दा तुलाय नै बे किडनेक गुब्रुजोब्बाय खिन्थु माबा अमाया एसे डेमेज जानायमोन होमबाबो जाहोनोसै उफाय गैया लांबाय जिथिया मा मैगं हादों आं सावनानैसो जानो मा मैगं हादों फान्थावा गोदोनि इदिसो हायो नै ए दे मानि थाखाय हादों मा प्रग्राम दं बेयावलाय औ मानि थाखाय हादों पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।